Hi लोगोफोर, welcome back to our Girly channel. So नोंथांमोनखो गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआरआव सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै लोगोफोर जों दिनै सावरायगोन 5.3 खौ सो दा बे 5.3 नि 1 नाम्बारनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन आरो नैबे जाबाय जोंना 14 नाम्बार पार्ट सो नोंथांमोना आगोलनि भिडिअखौ जुदि नायाखैब्ला नायनानै ला थांनानै जे जों लिंकफोरखौ डिसक्रिप्शन बक्सआवबो होनाय जाखादों सो दा जोङो 5.3 नि मोनसेल' फर्मुला दङ बेवहाय जों बे फर्मुलाखौ जों आगोलनि पार्टआव सोलोंदोंमोन माने आगोलनि पार्टआव एसे बुजायना जादोंमोन आङो बे फर्मुलायानो जाहैबाय जोंनिया SN जों आं खेबसे आरोबाव लिरना होफिनदों फिन नोंथांमोननि सिगाङाव SN इक्वल टु मा जोंनिया लोगोफोर n/2 2a plus n-1d नैबे जाय फर्मुला आरो इखौ जों माबायदि कन्भार्ट खालामनो लिरनो हागोन जुदि a n होनाय थायोबा लोगोफोर n/2 a plus an बेबायदि माने बेबायदि मानो मोनो बेखौ जोङो बे आगोलनि भिडिअ बुजायखानाय जादों नोंथांमोना जुदि आगोलनि बे भिडिअखौ जुदि नायाखैब्ला सिम्पल थांनानै नायबानो जागोन जोंनि बे प्लेलिस्ट वाइज जों नोंथांमोननो भिडिअफोरखौ जोंनि गोरलै चेनेलाव जों प्रोभाइड खालामगासिनो सो नोंथांमोना गासै भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना प्लेलिस्ट वाइज फारसेनिफ्राय नायलांबाबो नोंथांमोना मोनगोन सो दा जोङो बे 5.3 दङ दा मा दङ जोंना लोगोफोर गाहायनि एपिएफफोरनि दाजाबगासैखौ दिहुन माने जोंखौ मा दिहुननो होदों दाजाबगासै दिहुननो होदों आं बै 30 नाम्बार पार्टआव आं नोंथांमोनखौ बुजायखानाय जादों जे 1 निफ्राय 10 सिम जुदि जोंखौ दाजाबनो होयोबा जेनेबा 1 + 2 + 3 + up to 10 सिम जुदि दाजाबनो होयोबा माबायदि खालामनांगौ बेखौ जों बुजायना होनाय जादों बेखौ जों मारैबो खालामदों बेखौनो नैखौबो जोङो बेबायदिनो खालामगोन जा सिम्पल आरोना सो जोङो गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै सो 1 नाम्बाराव जोंनिया मा दं लोगोफोर 1 नाम्बाराव दङ होनाय दङ लिरखानोसै आङो होनाय दं AP माने APC इक्वल टु बेसेबां 2 7 12 up थांबाय थागोन आरो इथिना दा जोंखौ 10 की बिदाबसिम जोंखौ मा खालामनो होदों जों लोगोफोर 10 की बिदाबसिम जोंखौ मा होनदों दिहुननो होदों जे मा माने दाजाबगासैखौ दिहुननो होदों जोंनो SN माने जों मा दिहुननांगोन होनबा लोगोफोर S10 जों मा दिहुननांगोन एबार S10 मानोना जोंना 10 की बिदाबसिम जोंनो दाजाबनो होदों जों नैबे दा A1 A2 A3 up to A10 सिम जोंना बेसेबां जागोन बेखौ दिहुननो होदों माने दाजाबगासैया सो S10 दिहुननांगोन सो दा S10 दिहुननांगौबा जोंनि फर्मुलाया मा जागोन लोगोफोर S10 इक्वल टु 10/2 2a plus 10-1d दा नायनो नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंनो मा नांगौ a आरो d खौ नांगौ सो देयरफोर लिरना लासै देयरफोर गिबि बिदाब a इक्वल टु गिबि बिदाब a1 होनसै आं लोगोफोर गिबि बिदाब a1 इक्वल टु 2 बिनिफ्राय फारागथि d फारागथिखौ d होनसै आङो फारागथिया मा जागोन 7 - 2 जों फारागथि दिहुननाय फर्मुलाया जाबाय सिम्पल a2 - a1 माने जों a2 निफ्राय a1 खौ माइनास खालामनांगौ सिम्पल दा 7 निफ्राय 2 थांबा बेसेबां जायो जोंना 5 मोनबाय सो देयरफोर S10 डाइरेक्ट लिरखादो लोगोफोर नोंथांमोना इखौ एमान लिरबाय थानो दरकार गैया डाइरेक्ट S10 माने मा सामेसन अफ 10 माने 10 अनजिमा माने 10 अनजिमासिम आरोना S माने सामेसन होनना बुजायदो लोगोफोर सो दा 10 अनजिमासिम जोंना माने A10 सिम जों दाजाबनोसै दानिखौ जोंना फर्मुलाया जाबाय नैबे n/2 दा n माने जोंनिया n गैया नालाय 10 दङ सो मा जागोन जोंनिया 10/2 खौ जों लाखिबानो जायो लोगोफोर 10/2 ओमफ्राय 10/2 2 सानजाब a नि माना बेसेबां लोगोफोर a नि माना जाबाय 2 प्लास बिनिफ्राय आं खेबसे लोगोफोर बे फर्मुलाखौ लिरनानै होनसै ना फर्मुला खेबसे लिरना होनसै 2a plus 10-1d माने n10 माने n हा n माने 10 दङ जोंनि बादा नै 2 जों नै 5 खौ 10 खौ रानबा 5 मोनबाय 5 होबाय 2 सानजाब a नि माना मा 2
प्लस 10 निफ्राय 1 थांबा 9 बारे d नि माना बेसेबां जोंनिया लोगोफोर d नि माना जाबाय 5 स' बेबायदि मोनबाय जोंनिया स' इक्वल टु 2 नैबे दा सरि 5 2 सानजाब 2 4 प्लस बा 9 सानजाब 5 45 इक्वल टु दा 5 सानजाब मा मोनगोन 4 निफ्राय 45 दाजाबबा जों बेसेबां मोनगोन 49 स' दा बे 49 जों मा दाजाबनांगौ लोगोफोर 49 जों जोङो 5 खौ सानजाबना होदो 49 सानजाब 5 दा 5 सानजाब 5 बेसेबां 45 4 थांबाय आरो बेनिफ्राय 5 सानजाब 4 20 24 दा जों बे एन्सार बेसेबां मोनखो 245 स' बेनि सात दाजाबगासे जागोन लोगोफोर फार्स्टनि दाजाबगासे जागोन 245 स' नोंथांमोना एन्सारखौ चेक खालामाबो मोनगोन जों एन्सारखौ चेक खालामना नायनोसै 5.4 नि 5.3 नि 1 स' आं एन्सारखौ चेक खालामदों लोगोफोर बुक्सआव स' एन्सारा जाहैबाय 245 स' एन्सारा जाबाय जोंना स' एबार नेक्स्ट क्वेश्चनखौ जोङो थाबैनो खालामलायनोसै स' फर्मुलाया जाबाय नैबे ना लोगोफोर एसएन मोनसेल' फर्मुला दङ नै चेप्टाराव माने नै एक्सारसाइजआव बे फर्मुला दोनो बांसिन मेथ्सफोर खालामनाय जागोन जोङो स' दा नेक्स्ट कुइसनखौ जों खालामलायनोसै गोबाव खालामगासिनो स' 10 नि 2 नाम्बार स' होनाय दङ गिभेन एके आरोना गिभेन एपि आं फर्मुलाखौ आगोलनि भिडिअ बुजायनानै जों बार होनबाय थादों लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला आगोलनि भिडिअखौ नायनानै ला नोंथांमोननो बेयाव सिम्पल जोङो फर्मुलाखौ बुजायनानै जादों दानि उनाव बेयो जाबाय एपि इक्वल टु -37 -33 -29 स' बेवहाय a1 माने गिबि बिदा a1 गिबि बिदा इक्वल बेसे जागोन 37 ओमफ्राय d इक्वल बे जागोन 2 निफ्राय बेखौ माइनास खालामनांगौ माने a2 a1 खालामनांगौ स' दा a2 नि माना बेसेबां जोंनिया a2 नि माना -33 ओमफ्राय माइनास ओमफ्राय a1 नि माना -37 स' दा निउ माइनास दं नालाय स' निउबो माइनास दङ स' बेनिखाय आं मा होनो मोनसे लोगोफोर ब्रेकेट मोनसे होनाय जाबाय स' बेनि उनाव दा -33 आ -33 जाबाय स' दा नै माइनास मा जाखो +37 स' बेनिफ्राय नाय -33 +37 जोंनिया दांखोबा मा जागोन लोगोफोर बेवहाय दांखोबा जोंनिया जागोन 4 जागोन -33 +37 जोंना बेसेबां जागोन पजिटिव 4 मानोना जोंना गेदेरनि सिगाङाव जोंना प्लास सिम्बल दङ स' फिसा उन्दैनिफ्राय गेदेरखौ माइनास खालामबा जोङो 4 मोनो आरो गेदेरनि सिगाङाव मा जायो बेयावनो जोंनिया सिम्बला माइनास जागोन गेदेरनि सिगाङाव आरो गेदेरनि सिगाङाव प्लास थाबा जोंनिया मा जागोन एन्सारा प्लास जागोन स' सिम्पल d नि मानखौ मा मोनखो जोङो 4 स' देयारफर s बेसेबां दिहुननो होदो लोगोफोर s दिहुननो होदो 12 थि बिदाबनि दाजाबगासे नांबा जों मा मिथिगोन माने s12 स' इक्वल टु मा जागोन जोंनिया 12/2 ओमफ्राय 2a दाजाब 12 - 1d आं खेबसे लिरना होफिनसै आरो एखौ खेबसे डाइरेक्ट फजन बागोन नोंथांमोना ए नि मानखौ बेवहाय खिन्थु आं एसे लाइनसे बारायबाय स' दा 12 खौ 2 जों रानबा 6 मोनबाय बेवहाय 6 मोनबाय दा 2 जों दा a खौ सानजाबनिसै a आ जाबाय -37 प्लस 12 नि बारे 1 थांबाय 11 आरो d नि माना जाबाय 4 स' इक्वल टु 6 2 जों 37 खौ सानजाबदो लोगोफोर 2 सानजाब 7 बेसेबां 14 6 2 सानजाब 3 6 6 जों 1 जों 7 स' दा माइनास जागोन -74 प्लास माइनास सानजाबा प्लास माइनास जागोन जोंनिया प्लास 11 दो 4 सानजाबा जोंनिया बेसेबां मोनखो 44 स' दा नेक्स्ट मा जागोन दा बेनिफ्राय स' बेनिफ्राय जागोन 4 6 आ 6 जाबाय 6 सानजाब दा बेनिफ्राय बेखौ माइनास खालामदो दा -74 दों 44 माइनास खालामनांगौ 4 निफ्राय 4 थांबा जि लाथिख' 7 निफ्राय 4 थांबा जाबाय 3 दा आरो निउ मा जागोन मोनसे माइनास जागोन मानोना जोंनिया नाय दानिनो होनखादों गेदेरनि सिगाङाव मा दं जोंनिया -74 दङ स' गेदेरनि सिगाङाव जि सिम्बल थायो बेनो जायो स' निथि मा जागोन जोंनिया -30 -30 बायना दाखोबा स' -30 जाबाय स' दा सिम्पल बेखौ दा माबाना होदो स' इक्वल टु 6 दो 30 सानजाबा जों बेसेबां मोनगोन 1 - 1 80 स' दा एन्सारखौ आं चेक खालामसै स' एन्सारा जाहैबाय स' दा जोंनिया नाय 12 थि बिदासिम जोंनि दाजाबगासे बेसेबां लोगोफोर -180 होननानै नोंथांमोना सिम्पल लिरना होबानो जाबाय आरो नेयालासे लिरबाबो नोंथाङा मार्क्सखौ फुल मार्क्सखौनो मोनगोन स' दा जों गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ थाबैनो खालामलायनोसै स' दा नेक्स्ट कुइसना जाहैबाय थार्ड नाम्बार मा दं जोंनिया 0.6 दङ CI आबो नांला 0.6 ओमफ्राय 1.7 2.8 बेबायदि 0.6 1.7 2.8 बेबायदि दं आरो दा जों दिहुननांगौ 100 थि बिदाब स' जों माखौ दिहुननांगौ लोगोफोर 100 नाम्बार पजिशनसिम जोंखौ दाजाबनो होदों नाय लोगोफोर फार्स्ट जोंनो 10 होबाय बिनि उनाव आरो 12 होबाय एबार मा 100 माने एसे बुरजा होबाय थादों आरोना स' एबारनिया 100
So जोङो S100 दिहुननांगोन so दाजाबगासे होनबा S10 होनना मिथिखाबानो जाबाय so मोनथाम दङ S10 आरो A1 AN SN आरो मोनसेया जाबाय D फारागथि बेफोरखौ दिहुननाय आरोना आरो मायाखौबा बिदाब दिहुननाय बेबायदि so दा बेवहाय here A1 equal to 0.6 निफ्राय difference equal to 1.7 minus 0.6 बार-बार लिरबाय थादिया आं फर्मुला लोगोफोर A2 minus D equal to A2 minus A1 बेफोरखौ आं बार-बार लिरबाय थायाखै नोंथांमोना जुदि बे आगोलनि भिडिअफोरखौ नायदोंब्ला बेफोरखौ जोङो सोलोंखानाय जादों स' बेनिखायनो आं जाहाथे बार-बार लिरबाय थायालासेनो भिडिअआ एसे गुसुं जानायखाय जोङो बार-बार लिरबाय थायालासे स' दा 1.7 निफ्राय जोङो मा माइनास खालामनांगौ 0.6 दा 1.7 निफ्राय 0.6 थांबा जोंना मा जागोन 7 निफ्राय 6 थांनो हायो जों मिथिखागौ 1 7 निफ्राय 6 थांबा 1 आरो 1 निफ्राय लाथिख' थांबा 1 मोनगोन स' दा डिफारेन्सखौ मा मोनखो फारागथिखौ जोंना d खौ मा मोनखो 1.1 स' दा नेक्स्ट स' देयरफॉर s मा दिहुननांगौ जोङो लोगोफोर s 100 स' 100 by 2 निया मिथिखागौ n by 2 निउ n जाबा निउ 100 n जागोन by 2 जागोन निउ 100 बा निउ 100 जागोन जोंनिया स' 2a plus 100 निउ n जाबा निउ n जागोन निउ 100 जाबा निउ 100 जाबाय 100 minus 1 t आं d खौ खेबसे लाइनसेयावनो फज'दिया आरोना एबार फज'नोसै दा नै 2 जों 100 खौ डिवाइड खालामबा जों बेसेबां मोनगोन 50 स' दा नै 50 फज'बाय आङो दा 2 जों a सानजामसै a आ बेसेबां दङ 0.6 प्लस 100 निफ्राय 1 दानख'बा बेसेबां 99 आरो d आ जाबाय जोंना 1.1 स' इक्वल टु 50 2 जों 6 सानजाबनांगौ दा 0.6 खौ 2 जों सानजाबनांगौ 2 सानजाब 12 दा पइन्टआ मोनसे सिगाङाव दङ मोनसे सिगाङाव होबाय जा 1.2 जाबाय स' प्लास 99 जों 11 1.1 सानजाबनांगौ स' 99 निफ्राय 1 9 निफ्राय 99 दा 9 18 निफ्राय नैबे 10 स' नोंथांमोना जुदि बेबायदि जुदि सानजाबनो होयोबा जास्ट नोंथांमोना पइन्टआ खैटानि सिगाङाव दङ बेखौल' नाय पइन्टखौ फार्स्टआव होना लाग्रोनाङा जास्ट नोंथांमोना पइन्टखौ गैया होननानै भाबिना ला बेनिफ्राय लास्टआव पइन्टआ दा मोनसेनि सिगाङाव दङबा जास्ट मोनसे पइन्ट बेबायदि होना होबानो जाबाय स' नायबा मा जाखो 108.9 स' बेसेबां मोनखो दानिखौ लोगोफोर 108.9 स' दा नेक्स्ट बिनिफ्राय इक्वल टु दा नै 50 जाबाय इनटु दा 1 पॉइंट माने 1.2 जों मा दाजाबनांगौ जोंनिया 108.9 दा नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना पॉइन्टखौ दाजाबनायखौ जुदि रोङोब्ला सिम्पल कमेन्ट बक्सआव मोनसे मेसेज हरबानो जाबाय जोंनि भिडिअ जुदि कमेन्ट नोंथांमोना बेबायदि खालामनो जुदि रोङाब्ला माने पॉइन्टखौ दाजाबनो रोङाब्ला दा 2 जों 9 जों 2 जों दाजाबबा जोंना 11 मोनो 11 नि 1 होबाय 1 थांबाय बे पॉइन्टआ पॉइन्टखौ होबाय जोङो 8 जों 1 जों 9 9 जों 1 जों 10 0 होबाय जोङो बेनिफ्राय सिआइआ नांला स' दा 0.1 होनाय जाबाय स' 0.1 दा नैबे 1 जाबाय नैबे 1 जाबाय मानो 1 जाखो बिदि लोगोफोर माने दा 2 निफ्राय 2 जों 9 जों 11 नि 1 बिनिफ्राय 8 9 1 9 जों आरो 1 जों g बिनिफ्राय जोंनि बे जाबाय 10 नि 0 दों 1 जाबाय 1 दाजाबबाय 1 जाबाय स' मा मोनखो जों लोगोफोर दा बेयाव मोनबाय 110.1 स' दा बेवहाय होनसै आङो 110.1 स' दा सिम्पलि जोङो दा 50 जों मा सानजोबनांगौ 110.1 माने 110.1 जों बे सानजोबनांगौ 50 दा नोंथांमोना सिम्पल मिथिखागोन दा बेखौ 0 दो सानजाबबा 0 1 जाजोबखायो बेनिफ्राय 5 जों सानजाबबा 5 जों 1 5 5 लाथिख' 5 5 1 5 5 1 5 सा मा मोनखो 05055 दा पॉइन्टआ मोनसे सिगाङाव दं नालाय बेयाव होबाय आङो स' मा जागोन एन्सारा 50 सरि एन्सारा मा जागोन जोंना 5505 स' माने 100 थि बिदाबसिम जों दाजाबनो होबा बेनि एन्सारा जायो जोंनिया 5505 स' दा गोबाव खालामालासेनो नेक्स्ट कुइसनखौ जोङो खालामलायनोसै स' दा लास्ट नाम्बार बे 1 नि माने 5.3 नि 1 नि लास्ट नाम्बार 4 नाम्बार स' 4 नाम्बाराव दङ 1/15 स' नोंथांमोना बेखौ दा मा 1 बाय माबा दोनलाय माथो होननानै गिनो नाङा स' माने गोरलै आरोना बेबायदिबो सब माने समान एखे रुला एखे बाट नों दुसासा दिहुननो रोंनांगोन नैबायदिफोरखौ एक्चुअली स' नोंथांमोना जुदि दुसासा दिहुननो रोङाब्ला बेखौ सोलोंनाङा आरो नोंथांमोना जुदि जोंखौ रिक्वेस्ट खालामो बेबायदि भिडिअफोरखौ दिहुनोब्ला होमबाना जों सिम्पलि नोंथांमोननि जुदि बुङोबा जों बेखौबो दिहुननो खालामगोन आरो दिहुननो हागोन नोंथांमोन सिगाङाव स' दा नैहाय मा खालामगोन बे हियार बेवहाय मा दङ a equal to 1/15 a equal to मा मोनगोन लोगोफोर 1/15 मोनबाय स' डिफारेन्स जों मिथिखागौ डिफारेन्सखौ माबायदि दिहुनो उननिफ्राय सिगांनि मोनसेखौ जों सिम्पल माइनास खालामनांगौ दा बेखौ जोङो दुसासा दिहुननानै दानख'नांगोन दा दुसासा दिहुनबा 12 आरो 15 नि दुसासाखौ लादो जोङो 12 आरो 15 बिसोर मोननाया 2 जों राननाया मोननैबो रानजाया 2 जों
3 जों रानजायो 3 4 12 3 5 15 स' दा सिम्पल बिथिं मोनथामा दा मोननैया दा रावदों रानजायाब्ला जों बेखौ डाइरेक्ट सानजाबनो हादों स' दा 4 सानजाब 5 बेसेबां जायो जोंनिया 4 सानजाब 5 माने 3 सानजाब 4 सानजाब 5 खालामबानो बेनो जाबाय जोंनि दुसासा स' 2 सानजाब 3 सानजाब 4 12 into 5 दा 12 जों 5 जों दाजाब सानजाबा 5 2 10 5 1 होनबानो मा जागोन जोंना 60 स' गाहायाव जोंना सिम्पल मा जागोन लोगोफोर दुसासाया जागोन जोंना 60 स' गोजौहाय मा जागोन नायदो एबार दा नै 12 जों 60 खौ जोंना रानबा बेसे जागोन 12 जों 60 खौ रानबा जोंना जागोन 5 मानोना 5 जों 12 सानजाबा जों बेसेबां मोनगोन 60 दा बे 5 जों 12 जों 60 खौ रानना जा मोनदों 5 मोनदों ना बे 5 जों नै सानिखौ सानजाबा मा जागोन 5 जों बे सानिखौ 1 सानजाबा 5 सानजाब 1 5 स' थिग बिदिनो 15 जों 60 खौ रानलायबाय स' दा 15 खौ जुदि जोङो 16 जों राननांगौबा जोंनो मा मोनगोन 4 मोनगोन मानोना नाय 4 जोबबा 20 ओमफ्राय 4 बा 4 जों 1 जों 1 ओमफ्राय 4 जों 1 सानजाबा 4 4 जों 2 जों 60 स' 4 मोनबाय बे 4 जों 1 सानजाबा जोंना 4 खौनो मोनगोन स' जोंना मा मोनखो दा 5 निफ्राय 4 दांबा 1 आरो सिगाङाव मा थागोन जोंना 60 स' दा बेखौ मोनबाय जोङो 1/60 दिनि मानखौ स' दा सिम्पलि जों दा मा दिहुननांगौ जोंनो दा दिहुननांगौ S11 माने 11 टी बिदाखौ दिहुननांगौ स' देयरफॉर S11 इक्वल टू जों मा मोनगोन फर्मुलाया जाबाय 11/2 नैबे आरो फर्मुलाया ना लिरनानै होखानाय जोङो स' 2a प्लस 11 माइनस 1d स' इक्वल टू 11 दा 11 खौ जोङो 2 जों राननांगौ एक्चुअली नैबे जों पॉइंटआव मोनगोन स' पॉइंटआव दिहुननानै 12/2 11/2 खौ दोनबाय बेखौ स' ओमफ्राय 2 a नि माना बेसेबां a नि माना 1/15 बेनिफ्राय प्लस 11 निफ्राय 1 निफ्राय 11 थांबा जोंनिया बेसेबां 10 into d नि माना बेसेबां 1/60 दा सिम्पल नै 6 0 जों 0 मा जागोन जोंना केनसेल जाबाय स' इक्वल टू 11/2 सानजाब ओमफ्राय बेवहाय मा मोनखो बेयाव मोनबाय 2/15 प्लस नि मोनखो 1/6 स' इक्वल टू 11/2 दा 15 आरो 6 खौ दुसासा दिहुनदो 15 आरो 6 दुसासा दिहुनबा 3 आनो जागोन 3 5 15 निफ्राय 3 2 6 ओमफ्राय दा नां मोनलाया जोङो दा बिनि आरो बिसोर मोननैनि दुसासाया जोंना मोनगोन बेसेबां 30 मानो होनबा 2 सानजाबा 10 10 जों 3 सानजाबा 30 दा 15 जों 30 खौ जों रानोब्ला बेसेबां मोनगोन 2 मोनगोन दा बे 2 जों 2 खौ सानजाबा बेसेबां मोनगोन 4 6 जों 30 खौ रानबा 5 मोनगोन 5 जों 1 खौ सानजाबा 5 स' इक्वल टू 11/2 सानजाब 4 जों 5 जों मा 9 ओमफ्राय सिं मा मोनखो जोंना 9 स' दा बेनि उनाव जोङो सिम्पल दा गोसोबा नै जों दा डिवाइड खालामदो 3 जों बे थांबाय 3 आरो नैबे थांबाय मा 10 स' बिनि उनाव जों मा मोनगोन दा 2 जों 10 सानजाबा 20 ओमफ्राय 11 जों 3 सानजाबा बेसेबां 33 स' दा जों मा मोनखो लोगोफोर 33/20 स' बेखिनियानो जोंनि एन्सारा बेनि स' दा जों गोबाव खालामालासिनो स' नेक्स्ट कुइसनखौ जोङो स्टार्ट खालामलायनोसै स' नेक्स्ट कुइसना जाबाय जोंनिया 2 नाम्बार स' बे 2 नाम्बारखौ जों मा खालामनो होदो नायलायनोसै गोबाव खालामालासिनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबि हा नङाबा बुजिनायाव एसे आद्राबो थानो हानाय स' जाहाथे मोजाङै बुजिखायो स' बेनिखायनो नोंथांमोना स्किप खालामना माने दाननानै नाङा आरोना दानलानोसै खालामना फार्स्टनिफ्राय नायला फुरा लास्टसिम स' दा 2 नाम्बार दङ स' 2 नाम्बारखौ जोंनिया मा दङ नोंथांमोना कुइसनखौ दिहुनना लाखा बिजाबखौ भिडिअखौ नायनो आगोल नोंथांमोना कुइसनखौ दिहुनना लाबानो जाबाय स' दा बेवहाय दङ जोंनिया गाहायनि होनाय फर्मनि दाजाब गासैखौ दिहुननो होदों एखे आरोना दानि बायदिनो दाजाब गासैखौ दिहुननो होदों दानि बायदिनो माने बेसेबां लासै दाजाबनो होदों बेखौ खिथियाखै मा दाजाब गासैखौ दिहुननो होदों स' 21 होनाय दङ गिभेन 7 प्लास दङ ओमफ्राय 10 1/2 दङ प्लास 14 दङ प्लास डट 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 प्लास बेसे दङ 84 दा बेवहाय दा जोंनिया प्लास होनो हाखादों नोंथांमोनखौ प्लास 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 सिम्बल होनो हादों दा बेखौ जों एपि हिसाबै लिरना लाबानो जाबाय आरोना गिबि बिदा नैथि बिदा बेबायदि दिहुनना लाबानो जाबाय स' देयरफॉर एपि इक्वल टू जागोन जोंना एपि इक्वल टू 7.10 1/2 14 डट डट बेसेबां 84 माने नैहाय मा दङ जोंनिया लास्ट बिदाबा बेसेबां दङ लोगोफोर 84 दङ नाय निउ दा जोंना सेकेन्ड बिदाबा 10 1/2 दङ स' दा बेबायदिखौ जों सिम्पल माबायदि कनभार्ट खालामो लोगोफोर नाय 10 जुदि 1/2 थायोबा बेखौ जों माबायदि खालामो फार्स्ट दे नै 2 आसो सिङाव 2 थागोन नै 2 आ सिङाव जि दङ बे सिंनिया बेनो थागोन आरो साव मा जागोन एबार बे 10 जों 2 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 20 जों नै सानि जि दङ बे 1 जों जोङो दाजाबना बानो जाबाय सिम्पल माने 10 जों 2 सानजाबा 20 प्लास नै 1 दङ नालाय 1 होबाय स' 21/2 स' दा नै 10 1/2 खौ जों मा मोनगोन जों कनभार्ट खालामबा बबाव खोन्दोआव 21/2 दा बेनि जायगायाव
नै 10 1/2 नि जागाव जों मा लिरनो हायो 21/2 14 डट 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 84 जुदि बेबायदि थायोबा लोगोफोर नोंथांमोना खननै बायदि महराव माने कनभार्ट खालामना लानांगोन हा बेखौ गोसोआव लाखिबि स बेनि उनाव दा नैबे 2 मोनबाय स बेनि उनाव दा एखे ना हियर a1 equal to 7 d equal to 21/2 minus 7 so दा नि सिगाङाव मा दं सिम्पल 1 थायो सा 1 आरो 2 नि दुसासेया 2 आनो जों मिथियो गासैबो स दुसासेया 2 जाबाय दा 2 जों नै 2 खौ रानबा जोंनाव से मोनगोन बे से जों बै सानि 21 खौ सानजाबना हो 21 खौ मोनगोन बेनिफ्राय नै सिङाव मा दं जोंना से जों नै खौ रानबा नै जों बै 7 खौ जोंना सानजाबा बेसेबां मोनगोन 14 दा 21 निफ्राय जोंना 14 थांबा बेसेबां जागोन लोगोफोर 7/2 स दा बेनि दि फारागथिखौ जों मा मोनखो लोगोफोर फारागथिखौ मोनबाय जोङो 7/2 स दा बेखौ दानि बायदिनो आरोना दानि बायदि जों बेसेबां दिहुननांगौ जों दा n खौ दिहुनना लानांगोन लोगोफोर जों n खौ मिथिया माने जोङो नाय s दानि जों s11 बा s10 सिम दिहुनदोंमोन ना बाटनैखौथ' लोगोफोर s11 सिम दिहुन बा s10 सिम दिहुन बेबायदि होआखै जोङो स बेनिखाय जों माखौ दिहुनना लानांगोन sn होननानै बै n खौ दिहुनना लानांगोन माने n नि माना जुदि नोंनिया n खौ दिहुननानै जुदि n नि माना जुदि 10 मोनोब्ला जों मा दिहुनगोन s10 आरो n नि मानखौ जुदि 20 मोनोब्ला जों मा दिहुनगोन s20 बेबायदि जागोन आरोना स फार्स्टलि जों मा दिहुननांगोन लोगोफोर बेनिखायनो जोङो n खौ दिहुननांगोन स जों मिथिगौ जे लास्ट बिदाबा जोंना मा दं लोगोफोर मा दङ 84 दङ स देयरफॉर an equal to बेसेबां 84 हियर होनजागोन आरोना हियर बा देयरफॉर होनजागोन हियर नाय हियर लोगोफोर an नि सिङाव लिरबो हा नि सिङाव लिरबि हियर an माने लास्ट बिदाब an माने जों मिथियाबो लास्ट बिदाब होननानै बेनि माना बेसेबां जोंना 84 बाट जों n खौ मिथिया आरो बेसेबां बिदाबो 84 आ दं जों बेखौ मिथिया स दा an नि जोंनि फर्मुला सिम्पल जों मिथियागौ जे मा a1 plus n minus 1d equal to 84 स equal to a1 नि माना जाबाय 7 ओमफ्राय n नि मानखौ जों मिथिया n minus 1 थाबाय d नि माना जाबाय 7/2 equal to 84 so equal to implies that 7 plus दा नै n जों 7/2 खौ खेबसे सानजाबदो ओमफ्राय 7 खौ आं बिथिं लांखानोसै so 7/2 जों n सानजाबा 7/2 n आनो जाबाय माइनास ओमफ्राय माइनास 1 जों 7/2 सानजाबा जोंना 7/2 खौ मोनबाय दा इथिं थांबाय 84 7 खौ बिथिं लांबा मा जागोन माइनास मा जागोन माइनास 7 जागोन स दा जोङो नेक्स्ट बेनि उनाव खालामदो आरोना स बेनि उनाव नैबे 7 बाय मा मोनखो 7/2 मोनबाय इक्वल टू दा 84 निफ्राय 7 थांबा जोंना बे जायो लोगोफोर 84 निफ्राय 7 थांबा 14 निफ्राय 7 थांबा 7 निफ्राय नैबे मोनबाय 7 स बेसेबां मोनखो नैबे लोगोफोर 77 मोनबाय आरो 7/2 खौ बिथिं लांबा मा जायो जोंना प्लस 7/2 बुजिना लोगोफोर जों माइनास दङ बिथिं लांबा जोंना सिम्पल प्लास जाहैखागोन बेखौ नोंथांमोना मिथिगौ खागौ स नै n आ थालांदो जोंना स 7/2 n इक्वल टू बिसोर मोनगोन दा जालायदों जोङो नोंनि सिङाव 1 दङ दा 1 आरो 2 नि दुसासेया 2 नै 1 खौ सिङाव होनाङा नोंथांमोना आं जास्ट बुजायदों दा 1 जों 2 जों दुसासेया मा 2 बेनिफ्राय 1 निफ्राय 2 फोरजों दा रानबा 2 मोनगोन दा बे 2 जों 177 खौ जोङो मा खालामनांगौ 77 खौ जोङो दाजाबनांगौ स 77 खौ जुदि जोङो सानजाबोबा जों 2 जों मा मोनगोन 14 ओमफ्राय 7 जों आरो 2 सानजाबा 14 जों 1 जों बेसेबां 15 प्लस 2 जों 2 रानबा 1 जों 7 खौ सानजाबा 7 आनो मोनबाय स दा जोंना जायगा थोजाले आं नैफोरखौ खोमना लानांसिगोन आरो d नि माना 7 आं लिरना लानोसै नैथिं बावगोन अब्ला a1 नि माना 7 ओमफ्राय d नि माना 7/2 बेखौ लिरना हा नोंथांमोना आं गोसोआव लाखिनो गारनाय लिरना लाबाय खोमनांगौ नालाय स बेबायदि जाबाय स बेनि उनाव नैखौ दा बिथिं लाबाय आङो स इमप्लाइज दैट 7/2 n इक्वल टू दा बेखौ दाजाबदो सानैखौ 7 जों 4 दाजाबा सिम्पल 11 बे जाबाय 161 जाबाय दा होमबा 161/2 स n इक्वल टू दा बेखौ बिथिं लांबा जोंना मा जागोन सिम्पल बेबायदि जुदि सा सिं थायोबा बिथिं लांबा सिंनिखौ गोजौ लिरना होबानो जाबाय सानिखौ सिं लिरबानो जाबाय स बेनिफ्राय नै 6 जों 6 जों केन्सेल ओमफ्राय 161 आ लोगोफोर 7 दो थाङो ना थाङा जोङो नायनोसै 161 7 दा जों 7 दो रानबा मा मोनगोन 7 सानजाब नै बेसां 14 21 3 स जों बेसां थाङो लोगोफोर 7 जों 161 आ जाबाय जोंना रानबा 20 मा मोनगोन जोङो लोगोफोर 23 स n नि माना जोंना बेसां जागोन लोगोफोर n नि माना 23 स जों बेसां नाम्बार बिदाबखौ बेसां नाम्बार बिदाबनि सान दाजाब गासैखौ दिहुनगोन जोङो दा s
23 so दा सिम्पल बाकी फैना so नैनि उनाव दा नि खिनाखौ मोनसे आं लिरबानो जाबाय नैनि उनाव so दा so बेनि उनाव मा जागोन दा therefore s 23 equal to 23 by 2 परनिउ जागोन 2a sorry ने नाय आं इयाव मोनसे हिन्स होना दोनसै नोंथांमोना नै फर्मुलाखौ दिहुननो हागोन ने नाय an equal to मा दंमोन जोंना n by 2 sorry हा s n equal to n by 2 2a plus n minus 1 d नाय बेवहाय बेबायदि फर्मुला दंमोन आं दानि मोनसे फर्मुला लिरना होदों जे माबायदि s n equal to n by 2 a plus an बेबायदि महरनि मोनसे फर्मुला लिरना होदों लोगोफोर नाय बेबायदि महर फर्मुलाखौ जों माला इउज खालामगोन जेब्ला नोंनिया an नि माना होनाय थायो अब्ला जोङो नै मोनसे फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय नोंथांमोना माने गोरलै जायो आरोना आरो जेब्ला जों an माने लास्ट बिदाबखौ जोंना होनाय गैयाब्ला जोङो नै मोनसे फर्मुलाखौ इउज खालामबाय दा बेफोर मोननै फर्मुलाखौ माबायदि इउज खालामगोन नोंथांमोना खिन्थानानै होनाय जाबाय जोंना जे लास्ट बिदाब माने an नै लास्ट बिदाबखौ होनाय थायोब्ला जोङो सिम्पली नै मोनसे फर्मुलाखौ इउज खालामगोन आरो जुदि नै लास्ट बिदाब गिबि लास्ट बिदाब an खौ जुदि होनाय थायाब्ला जोङो नैखौ इउज खालामनांगन सो दा s23 जोङो नैखौ इउज खालामनांगन सो दा s23 दा नाय a प्लस मा जागोन an नि माना मा जागोन लोगोफोर a23 नि n जाबा n जागोन नै n जाबा n जागोन 23 जाबा 23 जागोन आरो बे a23 नि मानानो जाहैबाय जोंनिया बेसां लोगोफोर 84 माने लास्ट बिदाब सो दा बे a23 नि माना जाबाय जोंना 84 बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय लास्ट बिदाब नैबे सो 23 by 2 a नि माना जाबाय बेसां a नि माना 7 प्लस लास्ट बिदाबा 84 सो दा नैबे 84 a23 नि मानखौ 84 होनना जों मिथिगौ सो दा सिम्पली दा नेक्स्ट स्टेपखौ खालामदोंसै दा 7 जों 84 खौ सानजाबा जोंना 91 मोनो दा जोंना 91 आदा जोंनो 2 जों रानजाला जों दा ओमफ्राय सिम्पल नै जों बेखौ सानजाबनो हागोन सानजाबा जोंना मा मोनगोन 2093 सो बेबायदि मोनगोन 23 खौ जोंनो 91 जों सानजाबा जोङो 20 मा मोनगोन 93 बेखौ जों आगोलनो खालामखादोंमोन बेनिखायनो आं गोसो दङ सो 23 खौ 91 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 2093 सो दा बेनि उनाव दा 20 बेखौ जोङो जुदि एन्सारखौ मिलायनो थांबा बेबायदि गैया जोंना एन्सारा सो मिलायनो थाङोबा जोङो बै आगोलनि बायदि खालामना होनो हागोन सो नोंथांमोना बेहाय लासे लिरना दोनबाबो नोंथांमोना मार्क्स मोनगोन सो बेखौ जों नोंथांमोना दिहुननो गोनांथि गैया सो दा नेक्स्ट नाम्बारखौ जोङो फट'के खालामदोनिसै लोगोफोर गोबाव खालामालासिनो सो नेक्स्ट नाम्बारा दङ जोंनिया मोनना लानोसै आङो सो 22 नाम्बारखौ 22 नाम्बारा जाबाय 34 दङ प्लास 32 दङ प्लास 30 दङ प्लास डट प्लास मा दङ 10 सो नोंथांमोना बेखौ आं 3 नाम्बारखौ खालामनो हागोन लोगोफोर 3 नाम्बारखौ खालामनो हागोन नोंथांमोना जुदि फिडबेकखौ रिप्लाय खालामनानै जुदि सोंग्रोबा आं 3 नाम्बारखौ नोंथांमोननो होमवर्क हिसाबै दोननाय जाबाय सो दा जोंनिया नैबे जा जोङो दङ 20 नाम्बार बा 20 सिम दङ सो एसे गोबाव लागोन पार्टआ एसे जाबावगोन आरो सो दा आंनिखौ खालामदोंसै हियार बेवहाय a equal to बेसेबां a1 equal to 34 बेनिफ्राय फारागथि d equal to बेसेबां 32 minus 34 equal to बेसेबां जोंनिया -2 जागोन सो बेफोरखौ नोंथांमोना मिन्थिखानायखाय आं इमान दा बुजायथ'ला बेबायदि जायो आरोना सो नोंथांमोना बुजियाखैबा आगोलनि भिडिअखौ नायनानै बुजिनो ला सो गोरलै सिन्था गैया जों बनायखानाय दों भिडिअ सो देयरफॉर जों दानि बायदि an equal to मा दङ बेयाव an equal to 10 सो दा n नि मानखौ दिहुननांगौ n मान दिहुननाय फर्मुलाया जाबाय a1 plus n minus 1 d equal to 10 so implies that a1 नि माना जोंना बेसेबां होनाय दङ लोगोफोर a1 नि माना दङ 34 n नि माना होनाय दङ 10 minus 1 sorry n नि माना होनाय गैया जोंना लोगोफोर d नि माना होनाय दङ -2 equal to 10 implies that बिदों सानजाबदों माने बिखौ गैया खालामदों दा नै माइनास दङ माइनास प्लास माइनास जागोन -2 जागोन माइनास प्लास 2 जागोन मानो होनबा 2 जों से सानजाबा 2 जाबाय बाट नि माइनास जों बेबो माइनास दङ माइनास सानजाबा जोंना बे मानखौ प्लास मोनबाय सो इक्वल टु 34 खौ बिथिं लांदो दा प्लास थाबा बिथिं लांबा मा जागोन सिम्पल -34 जागोन सो इमप्लाइज दैट -2 n equal to 2 खौ बिथिं लांखानोसै बाय दा नाय 34 निफ्राय 10 थांबा जोंना बेसे 24 जों मा जागोन -24 दा 2 खौ बिथिं लांबा मा जागोन -2 सो इमप्लाइज दैट -2 n equal to -24 दं -2 जों माइनास थाबा जों दाजाबनांगौ सो -26 जाबाय माइनास जोंना मा जागोन लोगोफोर
माइनास माइनास जोंना जाबाय कैंसेल सो बेनि उनावहाय जों मा खालामगोन implies that n equal to 2 खौ बिथिं लांसै आङो 26/2 दा 26 खौ 2 जों रानबा जों बेसेबां मोनगोन लोगोफोर 13 सो दा जों सिंपल s13 दिहुननांगोन सो therefore s13 equal to 13/2 बिनिफ्राय आं दानिनो होनखादोंमोन ग्लास बिदा बानाय थाबा जों मा फर्मुला इउज खालामगोन a1 plus an बे फर्मुला इउज खालामगोन an माने जोंना जागोन a13 an नि जायगायाव जों a13 लिरनांगोन जोंना sn नङा नालाय सो an दङ नालाय बिनि s13 दङ नालाय जोंनिया मा जागोन a13 सो 13/2 a1 नि माना जाबाय जोंनिया 34 प्लस a13 नि माना बेसेबां 10 इक्वल टू 13/2 into 34 दं 10 दाजाबबा जोंना बेसेबां मोनगोन 44 आरो 2 जों 44 खौ रानबा जोंना बेसेबां मोनगोन 22 दा 13 दो 22 खौ दाजाबबा जों मा मोनगोन सानजाबबा जों मा मोनगोन नायनोसै 22 जों 13 दा सानजाबनांगोन 6 नैबेबो 6 नैबे 2 नैबेबो 2 6 8 2 सो बेसेबां मोनगोन जों लोगोफोर 286 सो दा जोंनिया लास्ट बिदामसिम जोंना बेखिनानि दाजाबगासेया बेसेबां मोनगोन जों लोगोफोर 286 सो बे भिडिअनि गेजेरजों जों बेखिनिखौनो सावरायबाय सो आगोलनि भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होनना नोंथांमोननिफ्राय आसा खालामनानै सो बिजायलायनाय जाबाय सो नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो सो नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो सो बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै सो गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै सो गोजोनथों लोगोफोर बाय बाय